बेवाइफोर वाव मासि मोजां बिबार गायला जोबखोलै बेवाइफोर आंनि गोसो दरखंआवबो बारसे गलाब बिबार गायनानै दोनफैदोलै उन्दैफोर अमा राजा सफैबाय औ ब्रा बेवाइफोर न' अमा बेदर दाउ बेदर संनानै दोननाय थायोब्ला बाहेरायाव थांबा गोसोखांबाय थायोलै बेनिखायनो जानो लुगैनानै क्लाब क्लाब न'आव फैनो जाबाय थायो बेनिखायनो थाब फैबायब्रा आङो दे मोजाङानो जाबाय थाब फैबाय ओरैनोबा बोथोरफोरा मोजां नंखाया गोमालाबाय थायो नैबे अमा राजाया मालाबाबो गोमायालै बेवाइफोर नोंनि अननायाव नंगौ नामा उन्दैफोर औ ब्रा बेवाइफोर दे जिरायथ' आं बिबार बारसे दंबावो लायनानै फैनि साला बेवाइफोर थफसिखौसो मोनबोनांगौमोनलै आङो बे हारावराव सनि ग्रह हांग्रि मोनदियासो आंनि जिउआव साला गाज्रि ग्रह जानानै फैबाय तात बेवाइफोर थफसियासो थानांगौमोनलै बै सुनि हराव आइला बेवाइफोर गलाब बिबार लानायजों माइसि समायना नुखोलै gila kanjeta बाफबजोब्बाय बियो आयै अमा राजा लाजिनाय गैला नोङो हिनजावनि बिब'जों बिदि सिथाब थानो गामिनि मानसिफ्रा मिन्थिब्ला दानो फाइन लालायगोन दानो फोरासि खाथिलायगोन गामिनि मानसिफोरालाय मेगन सानानैसो बायदिसिना सुथा नागिरबाय थायो माबा मोनसे दाय मावगौबा माबा मोनसे खालामबा माबा मोनसे भरिनो मानो बेफोरखौल'सो लामानायबाय थायो गामिनि मानसिफोरा गामिनि मानसिखौ बादो आंनि मेगनजों नुनायालाय मामोन बियो साननैसो आं न'आव मा गैया उदपातसो नुफैखाबाय माथो गाज्रि मावखोब्रा आयै बेवाइफोरनि बिबार गायनायाव आं हेफाजाबसो होफादों दा फैथोलाय सोर गामिनि मानसिफ्रा मिटिं खुङो आंनाव फाइन भरियो आंखौ उद्रायहोयो नायथारनि आंबो बेसेरा आंनि बेवाइफोर थफसिया बेसेबां मोजां न'खौ साजायदों बिबार गायदों बिनि सिगां बे न'आव आं उन्दैनिफ्रायनो बिबार होननाय जाथिखौनो नुवाखै दिनै बेवाइफोर थफसिया बिबार गायबाय आंबो हेफाजाब होबाय बेखौनो नों आइया गाज्लेद बानायसो नुबायना दे मोजां खामानि मावदोंबालाय मोजाङानो आरो बे आइयाबो आइ आरो दै गामि गामि बेरायथिंहैगोन बहाबा आलासि जाहैगोन न'आव फैनानै आंखौसो डाइरेक्ट रायफैखायोलै जेबो नङा दे उन्दैफोर बिमाफोरालाय एसे एनैखौ रायखायो नोंनि बिदि आखलावनो बेवाइफोर थफसि आं दिबाना जायोलै दिबाना मा एसे बुजि गोरोंलै नों आं लाजियोहाय उन्दैफोर बांद्राय बाख्नाय नाङा फाग्लि बेवाइफोरखौ लाजिबा साबसिनसो नुबावो आं हा मोनायावलाय मा लाबोखो उन्दैफोर न' सिङाव लांनोसै आं दे लां आं बिनायफोरखौ लाबोबायना अमा राजा नोंबा मा बिदोंमोन खोनायाखै लां मैगंआनो बेनो जाबाय माबायदिथो जायो मैगंआलाय मा मैगं लाबोखो दे नोङो आलुबो गैया मैगं गोथांबो गैया मालाय भिन्दि गोजा लानानै फैखो भिन्दि सयाबिन बेफोरखौलाय माया जागोन बेवाइफोरा गोथाव मोनोनो भिन्दिखौ सयाबिनखौ बेखौनो लाना फैबायब्रा आङो जाब्रा जा बेफोरबो गोथाव ओइ बेवाइफोर थां न' सिङाव लांदो मैगंखौ आं नोंखौ बुंखादोंमोन ना एसे मोजां मैगं लानानै फै भिन्दि मैगङा बारा गोबाव जोरा मानो भिन्दिखौ लाबोखो नोंलाय जानोबा जा जायाबा थालै जेबोखौनो मोजां मोनसे बुस्थु होफैया हाथायबाबो दिनैथ' देवबार ना बेदरफोरथ' लाबोनो हायो गैया भिन्दि गोजा लानानै फैबाय फैसा थाखा गैयाबालाय बबेनिफ्रायसो मोजां मैगं थाइगं लाबोनानै होफैनोब्रा आंलाय मास्टारानो बेनो जाबाय देवबारबाबो हाथायबाबो बेदर मोनजालायै भिन्दि गोजा लाबोनाय हा बे बेथनफोरालाय बहाथो थांखो मास्टारबाबो भेन्सार स्कुलसो ना बेयावलाय बहाथो दरमा मोननांगौ जाखांलाय होमबालाय माखौथो सरखारि होननानै खोन्थायो नोंलाय मानसिफोरनो सनमान मोननो थाखाय खोन्थायोब्रा दे मोजां सनमानखौनो नागिरबाय था न' मा दं मा गैया बेफोरखौ उदिस दाला मालायफ्रा न'फोराव मोजां बुस्थु लाबोनानै दोनफैबाय जोंना न' नालाय न' जेबो गैखाया न'आव थाबाबो इनिफ्राय मालाय गोथाव जाबाय थायो जोंफोरना सानसे गोथाव मोनजाबाथाय मास मोनसे गैलाबो एमाव राजाखौबो मोजां फरायसालियाव थिसननो सानबाय बेबो गैया दा फरायबाय थानायलाय माथो जाखो दा फरायसालियाव फरायबाय थानायानो माथो फोरोंगिरियानो गैयानो मालाबा सानखान्थि फोरोंगिरि गैया मालाबा साइन्स फोरोंगिरि गैया होननानै बुंबोबाय थायो माथो एमाव राजाया बेनिखायनो इंलिश मिडियामाव सोहैदो थां प्राइभेट स्कुलाव
गासैखौबो जुदि प्राइभेट स्कुलाव सोयोब्ला सरकारि स्कुलाव सोर फरायगोन हा बर' बिजोङाव सोर फरायगोन दुखियानि फिसाफोरा फरायगोन आरो माहाजोननि फिसाफोरालाय माथो मोजां स्कुलावसो फरायो बर' बिजोङावलाय सोर माहाजोननि फिसाया सोर गिदिर गोलावनि फिसाया फरायनायसै जोंफोरबायदि गोरिब गुन्द्रायासो फरायो एसेबांखिनि बर' बिजोङाव बर' मिडियामाव फरायनाय माथो गासिबो दुखियानियानो बांसिन जायो गेजेर थाखोनि बा गाहाय थाखोनि गोजौ थाखोनि फिसाफोरालाय माथो गिदिर बिल्डिं गिदिर स्कुलावसो फरायो बेबो नंगौ बर' मिडियामखौ जोगारनानै इंलिस मिडियामाव फरायहैनानै उनाव बर' मिडियामखौनो गोसोखांफिननांगौ गोनां जायो बर' मिडियामावनो साख्रि एप्लाइ खालामनांगौ गोनां जाफिनो बेनिखायनो एमाव राजाखौबो बर' मिडियामावनो फरायहोगोन बर' मिडियामावनो फरायहोनानै फार्स्ट क्लास पास जाहोगोन आं मोजांनि बाथ्रा नाथाय बर' सरकारि स्कुलफोरावलाय माथो फोरोंगिरियानो गैयाबालाय एमाव राजायालाय बोरैथो पास जानांगौ जाखो दे माथो बुंबावनोब्रा फारसेथिं फोरोंगिरिनि आंखाल फारसेथिं फरायसानि आंखालबो जाहोलांगासिनो दं बर' बिजोङाव जियानो जादोला थांलाय साहा फुदुंहैलाय लाजिदो नोङो अमा राजा सिनि सापात बिहरनाया लाबोलासिनो भिन्दि गोजा लाबोनानै थां बेखौनो एवनानै जाहैथां नोंलाय बहाथो थांनो ओंखारलाय भिन्दि गोजा लाबोनानै बिदिसो सोंबावदों नोङो आलु लायनो थांनि आं दखानाव सिनि सापात शाला दरमाफ्राबो खमब्रा दा सोरथो फन हरलायखोब्रा हेलौ अमा राजा मा खालामदों साम' खिंखिरि सनानि जिन्जिरिसो माथो औ अमा राजा आं नोंखौ जोबोर गोसोखांदोंहाय आला एसेबां थाब गोसोखांनाङालै उनाव थाब बावो मालाया बावबाबो आं नोंखौ बावाहाय दे आं दा न'आवसो दङ उनाव रायलायगोन दे आं नोंनि हिन्जावखौ लोगो हमनो हागोन ना मानसिया एसे डेन्जारलै हायथुबाबो सिलिन्डार बायदि डेन्जार गोसो जाबाथाय ब्लास्टबो जानो हागौ बियो बेनिखायनो एसे रिस्क लानानै लोगो हमबानो जाबाय आरो जागोन दे नों टेनसन लानाङा आं हांग्रिमोनदिखौ लोगो हमगोन आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय नों आंनि हिन्जावनि नामखौ हांग्रिमोनदि होननानै बोरै मिन्थिखोब्रा आंथ' नोंनो खोन्थायाखैना जेब्ला नोंजों आंजों बेरायनो थाङोमोन बहाबाफोर अब्ला हांग्रिमोनदिया नोंनि नाम्बाराव फन खालामबाय थायोमोन ना आं जेब्ला नोंनाव सोङोमोन नों रावबो नङा होननानै खिन्थायोमोन आंनो दिनै नोंहा हिन्जाव दङ गथ' गथाय दङ होननायावनो आं बुजिखाबाय नोंनि हिन्जावनि नामानो हांग्रिमोनदि होननानै बुवा मासे टेलेन्टेड थारलै बेबो साम' खिंख्रिया दे अब्ला दोनथ'नोसै नों न'आव दङबालाय उनाव रायलायगोन जागोन दे साम' खिंख्रि सनानि जिन्जिरि फाग्लिया आमथा गोसो थोमारबायलै आंखौ बिथिंजाय बेवाइफोराबो बिराद मोजांथार माथो आंना होद बेवाइफोरखौसो बांसिन गोसो थोग्रा जाबाय माथोलै साम' खिंख्रिनिख्रुइ होद बेवाइफोरखौ गारनानै साम' खिंख्रिखौ लाबो जानाय नङालै बेवाइफोरखौ गारनानै आं बेलेगखौ लानो हानाय नङालै मा जालायखो बेटा आफालाय आबैयाथ' न'आव फैबायलै दिनै आं हारसिं उन्दुबालाय आं आबैजों उन्दुफायालाय मा जायो आबैजों उन्दुबालाय आफालाय प्राइभेसि आं हारसिंसो उन्दुनो लुगैयो आफा आं लोगोफोरजों थानो बायोलै आंनो एक्सट्रा रुम नांगौलै आफा एक्सट्रा रुम मोनबासो बिराद मोजां फरायगोन आफा आङो नोंनि नामखौ रसन खालामगोन आं जोंब्लाव होजोबगोन आं नोंनि नामखौ बुहुमनाङै एमाव राजा बेटा आंनि नामखौ जोंब्लाव होलायनाङा दे नोंनि नामखौ सनानि आखराव लिरनानै गालांबानो आंनि थाखाय बेनो थोजासे बेटा बेफोरबायदि खोथाजों आंखौ जिलापिखौ फाखायनाय बायदि दा फाखायलै आफा आंनो रुमखौ नांगौ दिनैनो नांगौ है बेटा एसे बुजिदोब्रा नोम्फानाव फैसा गैथ'वालै जेब्ला फैसा जागोन ना अब्ला न' लुनानै होगोन आं है थगायसुला आफा होद बिफाखौ बिदि बुंनो हामो नामा मा बुङालै सिख्लाफोरजों लाइन मारिनो हायो फिसालानोबा न' गंसेखौनो होनो हाया नोङो थै लासि खिन्थालै नों आंलाय सोरजों लाइन मारिखोब्रा आं बेफोरखौ हिसाब होनांगौबा आंनि गन्थंआसो जसिनबावगोन होला आं बेनिखायनो हिसाब रुम मोनसे एक्सट्रा बिबाबो मोनलां शाला बिमायाबो मैगं थाइगंनि दावराव फिसालायाबो रुम मोनसे नांगौ थोद मा जाबावगोन ब्रा आइला बैसोलाय माथो दुमफाव आरो हाफांसो बहा थांनो नागिरदोंलै बिसोरलाय ओइ बेरे बिमा जमरानि बहा थांनो नागिरदोंलै नोंसोर ओइ दुमफाव अमा राजानो दा खोन्थाथार दै दाउस्रि देलायखौ बुनो थांनो नागिरदों होननानै नङाबा अमा राजाया दाउस्रि देलायनो खोन्थाहरनानै दाउस्रि देलायखौ खारखुमा होगोन इयो बहा थांनो नागिरखोब्रा जमरानिजों बेरे बिमाजों लोगो लालायनानै जों थैनो थांनो ओंखारदों थैनो नामा नोंबो थौ थैफानोबा आइला मोजां बाथ्रा सोंबा मानो खोन्थायालै बहा थांनो ओंखारदों मादोंब्रा है नोंनोलाय मानो नांगौसै थौदो हाफां बहा थांनो ओंखारदोंब्रा बिसोर सानैयालाय र' आंबो नायफानि बहा थांनो ओंखारदों बिसोर सानैया ओइ दुमफाव दाउस्रि देलायखौ बेयावनो नेनोसै नामा औ बेयावनो नेनोसै सुलुंनि मिथिहोनाय बायदिब्ला माथो दाउस्रि देलाया बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामोनो है आं जिरायबायहाय गसंबाय थानो बाबाय आं है आंबो जिरायनोसैहाय ओरैबायदि मानबाय आखाया माला बुनो मोनगोनसो जाथारबाय आं बे दाउस्रि देलायखौ हनै बैनो नङा होननाय दाउस्रि देलाया बै हाग्राबारिनिफ्राय ओंखारबोनाया पाक्का खिनानैसो फैदों बियो औ दाउस्रि देलायमोननि न'आव फायखाना गैयानो
मालायनि न' बारि बागानसो खिहैयो जियानो जादोला दिनैथ' अनथारहां बे दाउस्रि देलायखौ आंखौ थफेरांखौ किडनेप खालामहोनानै आंखौ बुहोदोंना गाराथ' आंबो बेखौ एसे उनाव थांबाय जोंखौ नुहुरबा इयो फैनाय नङा रायबाबो बुबाबो सुबाबो बोवाहाय आंनाव गिथाराहाय आं सोर मा खालामो नायगोन ना आंबो जायखिजाया सारेगामा फादानि बमब्रमाया आंनि हेलौ र नेबाय थांगासिनो ओइ बहा खारनो नागिरदोंहाय आयौ बाला मा एसे बदथमिज हाफां बदथमिजल' नुदों नोङो हाफांखौ हाफाङा बदथमिजल' नङाथ' हाफाङा रागा जोंनांगौबा जमरानिसो जमरानि गोसोसो ओइ दासो देलाय मा गोसोसोहाय नोंनि गोसोसोबा जोंनिबो गोसोसो आंखौलाय मानोलाय बेंथेला बायखो नोंसोरलाय नोंसोर सानैनावलाय जेबो खामानि गैथारला नामा जेबो खामानि गैयाबा थां मानसिफोरखौ रायखुमाला बायहैथां गामि बिदिसो ना नोङो नंखौसो आइदै बाला मानो बुखोसै र' आं हमथानो हानि नों थिगसे बुबानो जाबाय आयु बदथमिजफोर मानो आंखौ बिदि बुनो नागिरखो नै नायनोबा नोंखौ माजों बुगोन जों आयु बाला दाय गैयै मानसिखौ इसिबां गिदिर स्केलजों बुनोसै आरो दुमफाव नोंनि दायखौ सानबाबो सानख' हाला मिथिबाय दाउसो देलाय मालायनि हौवा सेख'ग्रा मालायनि बयफ्रेन्ड सेख'ग्रा मासि रोंनाय बायदि मोनथारदोंहाय नोंलाय गावखौनो गोसोसो आंनि जायखौनो मोजां मोनो जायजोंनो गोसो मिलायो बेखौनो लागोन आं नोंसोर आंखौ बुनो नागिरदोंना गिया माथो आं आयु बिदिसो बावना हरलाय दुमफाव स्केलखौ दांथारनो आंखौ किडनेप खालामग्राना नारजि बुदाखौ नोजोर होग्राना नों गोसोसो आयौ गोसोसो होनबावो थारमाने इयो बमब्रमाखौ लानासो गारथारगोन आरो बमब्रमाखौलाय लानानैलाय मानो गारनांगौ जाखो लाबाय नालाय लाखाबाय आरो बमब्रमाखौ गय थफ्ला बायदि दख'ना दबायावसो खाथुमनानै लाखागोन आयौ इसिबां बुबाय जेबो जाबावाहाय माबायदि मानसि बियो दुमफाव र'हाय आंनि बमब्रखौ नोजोर होग्राना मालायनि हौवा सेनानै लाग्रा मालायनि हौवा नोजोर होग्रा ओरैबायदि साजानाय र' आइदै दुमफाव मासे गोसा गाखो आयौ आंनि स्केलजों थाव बुनाया साबावखौ दुमफावनि गानायासो जादों ओइ दुमफाव आथिं आखाइजों होथारदोहाय बेखौ र' आंबो गाग्लिथारनोसै बेखौ नाङा आं हारसिंनो हायो बेखौ दालाय माबायदि मोनदों दालाय मैदेर बिमाजों गासिन जानानै जेबो मोनाखै माथो आं बिदिसो बावथारना र' गाग्लिथारनोसै आंबो बेसेबां हायो आयु बिदिसो बावना र' नोंखौ आइदै माबायदि जसिनखोहाय खियानो गोरलै ओंखारनोसै बाला बदथमिज दुमफाव बे नोंनि दोंनैसो थिखिनिनि खानायखौ लानानै जि दुगिना नों दाउस्रि देलाय गोसोसो आंनि उल्था बाव र'हाय आरो होलेनसिनबावनि आं ओइ बदथमिज दुमफाव मा जानानै इसेबां गिलिर नोंलाय आयु दासिमबो फेकसो रायलायबावदोंहाय बियो हाफां बेखौ दै खरसेयाव सोनोसै दे औहाय दै खरसेयाव सोमानोसै आयु बाला बदथमिजफोरा मा खालामनो नागिरदों आंखौ ओइ हाफां खेबसे अमा राजाखौ खालामनाय बायदि खालामनोसै दे बेखौबो औ नंमारगौ दे आयु बाला अमा राजाखौ मा खालामनायसैमोन नोंसोरलाय नायदो नों अमा राजाखौ मा खालामामोन जों आयु बाला मा खालामखो नोंसोरो दासो आयु ना बुबाबो सोबाबाबो जोबाबो माथो गाबदोनो रोङाखैमोन दाबा गिदों नों गोसोसो नोंनि गोसोसोआना जोंनिबो गोसोसो जाबाय बेनिखायनो जोंनि गोसोखायनो नोंखौ औवा बोरायजोंनो खानानै दोनबाय बे औवाया बायस'बाथाय नों दैखरसेयाव मोनहैखाबाय आरो होमबाना गोसोसो बदथमिज आयु बाला होनबाय था नों आंखौ मालायखौ बिदि सोलोंफानि
हामाबालाय मालायनि हौवाखौलाय मानोथो सेख'यो नोंलाय दुमफाव हाफां नोंसोरो मोजां हौवा लानानै आं गाज्रि हौवाखौल' लानांसिगौ आरो गावसिना मोजां जानांगौ हौवाफोरा आंना गाज्रिखौ लानांगौ आरो मा खोथा जाखो दे बियो आयु मा होनबावगोन आं बेखौ दुमफाव जेबो होननाङा बेनिखायनो हौवाफोरखौ राननासो लालायनांगौ मिथिबाय मोजां हौवाया बुहुद खम गाज्रि हौवायासो बुरजाथार आंनो गाज्रि हौवाखौ नाङा बेनिखायनो बमलखौ नांगौ नारजि बुदांखौ मोनबा लायो आइ बखिबाय थाथोंसैहाय बियो थौ थांनोसै ओइ बदतमिसफोर थांबाय नामा आंखौ बुनानै गाबहोनो नागिरलायो आरो गाबबा बांसिनसो बुगोन बेनिखायनो साबाबो गाबथाराखैहाय एबार गाबनोसैहां हाखराव गोलैलांबा मा जानांगौ दे आयै आं एम्बुखौ जि गियो दैखर सिङाव इसिबां एम्बु दङ आं गिबायहाय नै एम्बुफोराबो गाबगासिनो आयु बाला मा एसे गिलु बालु बे एम्बुआ आबौ बेफोरो बेसेबां मैगंफोरा आबै बिलाहिया सेरसेयाव 80 थाखा जोगोनारा सेरसेयाव 50 थाखा आलुआ 30 थाखा आबै आयु मासिबां दामहाय माथो मैगंफोरखौबो जाजाला औ आबै सानफा एफा गासैबो बेसादानो बारायजोब्बाय दामफोरा आबै जोंबो दाम होनानैसो बायखांनानै लाबोयो आबै आयु आंनाव बारा फैसायानो गैया दा आं मैगंफोरखौ बोरै लांनांगौ दे आलुखौल' लाना थांसै आं आच्छा बेनो दा हांग्रिमोनदि होननाया अमा राजानि हिन्जावा अमा राजाया दासो फट' हरदोंमोन आंनो बेनो खाथार बियो दे आबौ माथो खालामनो आलुखौनो सेरसे हरदो दे बेलेग मैगंखौथ' लांनो हाखाला आं जागोन दे नों हांग्रिमोनदिमोन ना औ आं हांग्रिमोनदि नोंलाय सोर आं माने अमा राजानि जाबाय दे आं बेनिफ्राय जेबो खोथा खोनासंनो गोसो गैला प्लिज अननानै खोनासंलाय मा खोनासंनो आं अमा राजाजों लाइन मारि बेनो नङा होमबा नों मिथिलायो आं गासिखौबो मिथिजोबगौ नोंसोरबायदि थङालि बाङालि हिनजावफोरखौथ' बांसिनसो मिथिगौ मालायनि हौवा सेग्रा दुनियाव अमा राजाखौल' मोनबाय आरो नों बे बुहुमाव अमा राजा बायदि नैथि रावबोआनो गैयाबा दाबायदियाव जेरक्स खालामबाबो मोननाय नङा अमा राजा बायदि मानसिखौ ओइ नों इसिबां मोजां मानसिया नायनो मोजां महर मोजां हा मानो अमा राजानि खिथु खारफाखो आयै मेगनफ्रासो खानि जाखोना माखो बांद्राय अमा राजा होनबाय थाबा खुगाखौनो बिसिख्लाबजोबगोन आं मिथिबाय आं मिथियो नों आंखौ रागा जोंदों उनाव खुगाखौ बिसियो ना मायो बिसिबाय था दे आंजों दसे सम रायलायनो हागोन ना लोगोफोर दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बेनि सेकेन्ड पार्टखौ नोंथांमोना दसे नेनानै थाथ'दो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होनो दाबाव बाय बाय लोगोफोर औ लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव